बेनि रिहेबिलिटेशननि सायाव माखासे राजनितिक हरजन्त्र गेलेनायफोरखौबो जोङो नुगासिनो दङ। फेरेंगानि सिंनि बाथ्राया ओरैबायदि बिथाङा UPPL जाब्लासो बा BJP जाब्लासो बारग' NDBफ्रा रिहेबिलिटेशनखौ मोनगोन थालांनायफ्रा। दिनै सोरबा UPPL नि थाखाय, सोरबा BJP नि थाखाय, सोरबा BPM नि थाखाय बा कंग्रेसनि थाखाय NDBआ जुद्ध नाङाखैमोन, NDBआ दावहा नाङाखैमोन। जिहेतु जायफोरा गावनि जिबनखौ दान होनानै थैगोनखौ मिथिखानानैबो NDBआव हाबनानै समाज सिबिनानै समाजनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड दाफुंनायनि सार्थआव खामानि मावबोदों। दिनै रिहेबिलिटेशना बे मोनसे जिनिस जेरावनोखि गोरोबथा जायो, भारत सरकार एबा जिकुनु सरकारजों गोरोबथा जायो, बै गोरोबथानि उनाव गोरोबथा खालामग्रा हान्जानो होनाय मोनसे रिहेबिलिटेशन बियो। दा बेनिखाय सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द, सोरबा प्रमद बिथांमोना बारग' NDBफोरनि रिहेबिलिटेशनखौ लानानै राजनितिक हरजन्त्र गेलेनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां, बेखौ आं खावलायो। बिनिनो बारग' NDBनिनो सासे दैदेनगिरिमोन बिथाङा। दा बिथाङा नोंथांमोननि सायावहाय दिनै प्रेसमिटनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनाय खोनादों। दा बिनि सायाव नोंथाङा मा होनो? गबिन्द बसुमतारिया लाजिदों, उन्दुनो हायाखै बिथाङा। दाखालै जि बाथ्राफोरखौ बुंबाय जे NDBआ 4 लाखनि थाखायसो दावहा नांदोंमोन होननानै बारग' NDBफोरखौ लाजि फोनांबाय, समग्र बर' जाथिखौ लाजि फोनांबाय। थारैनो NDBनि आन्दलना 4 लाख रांनि थाखायसोमोन नामा होननानै रायजो राजाफोरजों साननांगौ एबा मुगैजानो हमबाय। बेबायदि बाथ्राफोरखौ गबिन्दआ बुंबाय। बै बाथ्रा बुंनायनि एगेन्स्टआव बारग' NDBफ्रा सहायनो हायैनि थाखाय जिगाबनि मुसुखा बानायनानै आरो सेन्देलनि माला गानहोनानै अदालगुरियाव गबिन्द गो बेक होननानैहा मुसुखा सावबाय, मुसुखाखौ बुग्लिबाय। बिनि थासारियाव दिनै गबिन्दआ लाजिदों, उन्दुनो हायाखै। अदालगुरियाव थानो हायै बिथाङा नैबे गसाइगावआव खारनानै थाफैदों। गसाइगावआव खारना थाफैनानै हिन्दु ख्रिस्टियाननि राजनिति गेलेफैदों बिथाङा। दा बेनिखायनो आङो सोंखारियो, बेबायदि बैसोगोनां मानसिया, बेबायदि NDBनि थाखाय गोलाव सम दावहा नांबोग्रा मानसिया, बिनि खुगाखौ सोर बाहायदों दिनै? आं बेखौसो साननो हमदों। गबिन्द बसुमतारि, थारैनो गबिन्द बसुमतारिनि खुगानिफ्राय ओंखारनाय राव ना बेखौ सोरबाया बाहायनानै बुंहोगासिनो दङ, दिनै जोंहा सन्देह जादों। थारैनो गबिन्द बसुमतारिखौ सोरबाया मोनसे मेसिन बायदि बाहायदों नामा, बेखौ जोङो साननो गोनां जादों। दिनै गबिन्द बसुमतारिया लाजिना अदालगुरियाव थानो हायाखै, गसाइगावआव खारना दंफैयो आरो बुंगासिनो दङ हारिमु बान्स बिथांमोना थाखानि लुबिया, थिखा मोननो थाखायसो BPF खालामदोंमोन, सरकार दानो हायैखाय गाबख्रावबाय थादों। बे खोथाफोरा बेसलेस। बावैसो सिगाङाव गबिन्दआ मानसि थिनहरनानै आंनो थिखा जासिफैदों। आं बुंनानै हरदों जे आं थिखादार नङा, आं थिखादारबो नङा, आं जाथि सिबियारि, आं जाथि सिबिलांगोन। बे बाथ्राखौ आं बुंनानै हरदों। जेब्ला आंनो बुंनानै हरजायो आरो साननैसोनि उनाव मानसि थिनहरदों, थाखा फैसा आंनो जासिफैदों। बेखिनि समाव आङो बुंदों आंनो थाखा फैसा नाङा, रायजो राजायानो आंनि सम्पति। बे बाथ्राखौ आङो फिननाय हरदों। दिनै गबिन्द बसुमतारिया गावनि जासिनाय थिखा आरो रांखौ नैबे हारिमु बिथांजों लाजायैनि थाखाय लाजिनानै आंखौ बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ, जे थाखानि लुबिया बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ। बेनिखायनो आं सोंखारियो गबिन्द बसुमतारि सारखौ जे नोंथाङा सोरबा बेक्तिजों मेसिन बायदि बाहायजानायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। मानोना नोंथाङा बोराय बैसो जाबाय, गोलाव सम हारिखौ सिबिबोबाय। बे गोलाव सम हारि सिबिनायनि फिथाइया नङाबा थाङै थाङै बिथांनि बोराय अबस्थायाव 0 लाथिख'आव फैनो थांगासिनो दङ। बेनिखाय बिथाङा सानै हनै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां होननानै आं सानो। बिटिआरनि गोरोबथानिबो सासे सागानगिरिमोन, बिथाङा दाबोनो जोबथेसालियाव दङ। दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? जोङो जोबथेसालियाव थानाय बारग' NDBफोरनि दैदेनगिरि बा रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय जों गोबां राहा लामा लागासिनो दङ। जिहेतु बे बिटिआर एकर्डआ NDBनि नाजानाय हास्थायनाय जुजिनाय बायदि जायाखैसै। बे एकर्डआ जुदि NDBनि हास्थायनाय बायदि जानायमोनब्ला जों एकर्डनि गेजेरजोंनो जेलाव थानायफोरखौ जों उदां खालामनो हागौमोन। जोंनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ जोङो जोबथेसालियाव गारबोआमोन। दिनै एकर्डआ जोंनि बायदिया जायैनि फोरमाना बेनो जे रन्जन दैमारिया जोबथेसालियाव जोबजानानै दङ। थेवब्लाबो दिनै जोङो मेंग्लियाजासे खामानि मावगासिनो दङ। लोब लोब बर' रायजो राजाफोरखौ लानानै रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ जों लागासिनो दङ। बेजोंनो लोगोसे लिगेल प्रसेसआव जिहेतु रन्जन दैमारि सारखौ CBI कर्टआसो कनभिक्ट खालामदोंमोन।
दा गतिके जों बेखौ एबा रन्जन दैमारि सारनि केसखौ जोङो हाइकर्टआव लाबोफिनदों। हाइकर्टआव जोङो बिजिरनो नागिरदों। दिनै हाइकर्टआव लिगेल प्रसेसनि गेजेरजों बिजिरोब्ला दानब्रै दानबानि गेजेराव मोनसे जाजमेन्ट फैगोन। बै जाजमेन्टआव जेन पजिटिभ मेसेज एबा पजिटिभ रिजाल्टआ फैयो, सैथो फिथाइखौ जोङो मोनो, बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नाथाय बिटिआर सरकारा दिनैसिम एक एंसिबो जोबथेसालियाव थानायफोरखौ उदां खालामनायनि खामानि मावाखै। बरंस जोङो आपिल खालामबोदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे रिजलिउसन पास खालाम, जेलाव थानायफोरखौ एबा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै मोनसे रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो फाथायहर होननानै जों आपिल खालामदों। बे खामानिखौबो बरंस बिटिआर सरकारा मावफुंनो हायाखै। दिनै बिथांमोना जेलाव थानायफोरखौ उदां खालामनांगौनि एक एंसिबो खामानि मावनो हायैनि थाखाय लाजिदों। लाजिनानै दिनै जोंखौ उल्था फाल्था बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनि सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारिफोराव रायजो राजाफोरखौ बिथांमोना गाथियो फैनो होआ। आरो सोरबाया जोंनो थाखाय थाइसे थाइनै केस गेलेनो थाखाय थाइसे थाइनै सहाय खालामनो ओंखारबोनाय मानसिफोरखौ हरदि हर न'आव थांनानै दम होयो बिथांमोना। दा बिनिखाय जोङो सोंखारियो जे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै बायनो आरो गोबाव सम गैलिया। फैबाय थानाय समाव जेब्ला बिथांमोना सरकारा बायगोन, सरकारा गोग्लैगोन, अब्लानिया बिथांमोनखौ सैमायाबो सोंनाय नङा होननानै आं सानो।